खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दैबानानि थासारिखौ लानानै बिधान सभानि जर'खा जथुम खुंनो अखिल गगैआ दाबि खालामदों। पन्चायत बिसायख'थिनि सिगांनो गामि पन्चायतनि सिमा दाफामगोन। दबखायाव मोसौ बेदर फालांगिरिखौ इनकाउन्टार खालामदों। प्रमद बर'आ कारिगावआव बरायनाय गेटनि अन्थाइ खुन्थिया गायसनदों। खानापारायाव गंसे ट्राकआ बेलथायनानै ड्राइभारनि जिउ खहा। हाग्रानि मैदेरा एम्बुलेन्स गारिखौ बेंथेनानै लाखिनायाव सासे लोमजानाय सुबुङा जिउ खहा। जराबादाव हा गिसिखानानै बिमा फिसा सानैनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोआव दैबानानि गोब्राब थासारि। दैबानायाव रायजोनि माखासे नखरा थेर-बेथेर जाबाय। दैबानानि बेबायदि गिख्रंथाव थासारिखौ लानानै आसाम बिधान सभायाव मोनसे जर'खा जथुम खुंनो खावलायदों शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ। मख'नो गोनांदि आसाम बिधान सभानि जर'खा जथुमाव आथिखालनि दैबानानि जेंनाखौ माबोरै सुस्रांनो हागोन बेनि बागै मोनसे उदां दान्थे-बिदान्थे लानो थाखायबो अखिल गगैआ खावलायदों। बेजों लोगोसे दैबानानि थासारिजों जुजिनो थाखाय मिरु सरकारा आसामनो 50,000 कौटि रां हरनांगौ होननानैबो अखिल गगैआ दाबि खालामदों। बबेखानि 2017 मायथाइयाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ आसामनि दैबानानि थाखाय 2,350 कौटि रां फोसावदोंमोन। नाथाय गाहाय मन्त्रिया आसामनो बेसेबां रां हरदों होननानै अखिल गगैआ सोंथि सोंदों। बेल' नङा, थांनाय 5 बोसोराव डिजास्टार मेनेजमेन्ट बिफाना मिरुनिफ्राय 10,885 कौटि रां बिदोंमोन। नाथाय मिरु सरकारा आसामनो 250 कौटि रांल' हरदों होननानैबो अखिल गगैआ बुंदों। मिरु सरकारनि बेबायदि हाबाया आसामखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायनाया रोखा जायो होननानैबो अखिल गगैआ बुंदों। आसामनि देरसिन जेंनायानो जादों दैबानानि जेंना। बे बाथ्राखौ 2014 आरो 2019 मायथाइनि बिसायख'थियाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ बुंदोंमोन। बेनि थाखाय गेदेर फुख्रि जावनायनिबो सुबुरुन होदोंमोन अमित शाहआ। नाथाय बिजेपिआ रादाय होदोंमोनब्लाबो दिनैसिम मावफुङासै होननानै अखिल गगैआ खुद्रिनाय दिन्थिदों। फैगौ नबेम्बर दानाव खुंगोन पन्चायत बिसायख'थि। बावैसो सान सिगां जनता भवनाव खुंनाय केबिनेट मेलाव रायजो सरकारा बे बिथांखिखौ लादों। नाथाय बेनि सिगांनो पन्चायतफोरखौ फिन दाफामनाय जागोन। बेनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सम खानानै होदों। बेबायदियै सेप्तेम्बर दाननि गेजेराव आबुं जागोन पन्चायत आरो ब्लकनि सिमा थि खालामफिननाया। मोनसे ब्लकनि सिङाव थानाय मोन 17 गामि पन्चायत। केबिनेटआव लानाय थांखिनि बागै सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआबो बुधबार खालि खौरांगिरि मेलनि जोहै फोरमायदों। मख'नो गोनांदि पन्चायतनि सिमा थि खालामनायनि उनाव बिसायख'थिया माबोरै जागोन, पन्चायत दखल खालामनो बिजेपिआ मा खान्थि बाहायगोन, बेनि आदब खायदाखौ बिजेपिआ बिसायख'थिनि 8 सान सिगांनो थियारि खालामदों। थांनाय बाजेट जथुमाव पन्चायत सोदांनाय आयेन 2023 नि जोहै बिजेपिआ बे आदबखौ थियारि खालामदों। बे आयेन बायदियै सुबुं सानखो बायदियै मोनथाम केटेगरियाव गामि पन्चायत दागोन। केटेगरि इ आव 10,200 निफ्राय 13,800 सा सुबुं थागोन। बि केटेगरियाव 8,500 निफ्राय 11,500 आरो सि केटेगरियाव 6,000 निफ्राय 9,200 सुबुं सानखो थागोन। पन्चायत सोदांनाय आयेननि बे दफानि खाबु लानानै केबिनेट साब कमिटिया जर'खा खायदा थि खालामनो हागौ। लकसभा आरो बिधान सभा बियाब दाफामनाय बायदिनो बिजेपिआ दोलोनि गोहोम थानाय ओनसोलाव सि केटेगरिनि गामि पन्चायत आरो हेंथा दोलोनि गोहोम थानाय ओनसोलाव ए केटेगरिनि गामि पन्चायत दानो हागौ। जाहाथे बिजेपिनि गोहोम थानाय ओनसोलाव गामि पन्चायतनि बिबाङा बाङो होननानैबो माखासे थाखोआव सावरायजादों। नोजोरथावना दि लकसभा आरो बिधान सभा बियाबखौ बिजेपिनि खाबुखौ नायनानै सोदांनाय जादों। बेनि गोहोमखौ बावैसो बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियाव नुनो मोन्दों। भटनि हारआ कंग्रेसनिख्रुइ खमसिनब्लाबो बिजेपिनि बिधान सभा मासिआ
100नि खाथियाव सौहैबाय आरो पन्सायत बिसायख'थिनि सिगांनो बिजेपिआ सिमा थि खालामनानै पन्सायत दखल खालामनायनि लामाखौ रोखा खालामना लागोना रोखा। नाथाय बिजेपिनि बे आदबा बेसेबां जाफुंसारो बेखौ समाजो खिन्थागोन। रायजोआव फिन पुलिस इनकाउन्टार। बे खेबाव आयेन बेरेखा मोसौ बेदर फालांगिरिखौ पुलिसआ इनकाउन्टार खालामदों। बे जाथायाव जाकिर हुसेन मुंनि सासे आयेन बेरेखा मोसौ बेदर फालांगिरिया गोब्राब जोखोम जायो। दबखायाव जादों बे पुलिस इनकाउन्टारा। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद सुलुंनि रिपर्टखौ बिथा खालामनानै हजाइनि एसपि सौरभ गुप्तानि दैदेननायाव दबखानि पुलिसआ दबखा नोगोरनि 10 नं वार्डआव आयेन बेरेखायै मोसौ बेदर फानग्रा गलायाव सिग्रोमदोंमोन। बे समावनो गलादार जाकिर हुसेना पुलिसखौ गाग्लोबो आरो बेदर गोदाग्रा सिखाजों दाननो नाजायो। जाउनाव पुलिसआ गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव जाकिर हुसेना गुलि नांजानानै गोब्राब जोखोम जायो। बबेखानि आयेन बेरेखायै मोसौ बेदर फाननाय जाथायजों लोब्बा लानानै पुलिसआ गुबुन 9 सुबुंखौबो हमनो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय पुलिसनि गुलियाव जोखोम जानाय जाकिर हुसेनखौ फाहामथायनि थाखाय नगाव सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादों होननानैबो मिथिनो हादों। क'क्राझार जिल्लानि कारिगावआव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बरायनाय गेट लुनायनि थाखाय अन्थाइ खुन्थिया गायसनदों। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव राजा लामानिफ्राय क'क्राझार नोगोराव हाबलांग्रा कारिगावनि लामायाव बानायनाय जागोन बे बरायनाय गेटखौ। गासै 1,81,00,000 रां बाजेटजों बानायगोन बे गेटखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला प्रमद बर'आ दिनै अन्थाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय आरो अदालगुरिनि एमएलए गोविन्द चन्द्र बसुमतारी, सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि आरो बिटिसिनि माखासे मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बरायनाय गेटनि अन्थाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारिनि उनाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव प्रमद बर'आ बुंनाय बायदिब्ला क'क्राझारखौ समायनायै साजायनाय जागोन। कारिगावनिफ्राय क'क्राझार नोगोरसिम 4-लेन लामानि प्रजेक्ट खालामनाय जादों। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि मोखाङाव दावहायाव बाहायनाय कामान टप दोनना साजायनाय जागोन। बबेखानि क'क्राझाराव खुंजानो गोनां 133थि दुरान कापआव हादरगिरि द्रौपदी मुर्मु, रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहखौबो हांख्रायहरगोन होननानै प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। गुवाहाटी खानापारानि राजा लामायाव शुक्रबारखालि गंसे ट्राकआ बेलथायनायनि जाहोनाव गारिनि ड्राइभारा दुखुनांथावै जिउ खहा जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला खानापारानि गणेश मन्दिर साखाथियाव खाखोर लानानै थांनाय गंसे ट्राकआ हरखाबै बेलथायनायावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादों। बे बेलथायनाय ट्राकनि रेजिस्ट्रेशन नम्बरखौ WB19L3837 होननानै मिथिनो मोननायजों लोगोसेनो बे बेलथायनायनि जाहोनाव लामायाव गोबाव समहालागै होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि पानिकाइथि ओनसोलाव गंसे AS01DL8066 सुइफ्ट गारिया लामाखौ बारनानै दै बानायाव गब्र'हैदों। ड्राइभारा गारिखौ सामलायनो हास्लाबैनि थाखायनो बेबायदि जाब्रबथाया जादों होननानै मिथिहोदों। बे जाब्रबथाया नारेंगि चन्द्रपुर राजा लामायाव जादोंमोन होननानै मिथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गारियाव गाखोनाय 4 सुबुंफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो। मासे हाग्रानि मैदेरा सोमोनांथावै लामा गेजेराव गंसे एम्बुलेन्स गारिनि सिगाङाव थाथेनानै गोबाव सम थाद'नांनायनि जाहोनाव सासे लोमजानाय सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो। बे सोमोनांथाव जाथाया दिगबैनि पेंगिरि ओनसोलाव जादोंमोन होननानै मिथिनो हादों। मैदेरा इमारजेन्सि सार्भिसनि इसारा होसेयावबो लामाखौ एंगारनानै होआखैमोन होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लोमजानाय सुबुंखौ गारियाव लानानै थिखानाय सम बायदियै देहा फाहामसालियाव सौहैनो हायाखैमोन। मानोना 15 मिनिटसोनि गेजेरावनो मोनहैनाय लामाखौ मैदेरा बेंथेनायनि थाखाय लामा ससेयावनो गारिया खमैबो 1 घन्टासो गोबाव समहालागै नेनो गोनां जादोंमोन। जायनि जाहोनाव देहा फाहामसालि मोनहैनाय लोगो लोगोनो लोमजानाय सुबुङा जिउ खहा जायो। थाद'नाय गैयाजासे लान्थ्रियै अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटी जरापातनि 8 माइल ओनसोलाव हा गिसिखानानै बिमा फिसा सानैया अबथिरायै जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बृहस्पतिबार मोनायाव उन्दुनानै थानाय समावनो बे हा गिसिखानाय जाथाया जादोंमोन होननानै मिथिनो हादों। बे दुखुनांथाव जाथायाव जिउ खहा जानाय बिमाखौ रुमि दास आरो फिसाज्लाखौ
संफब दास होनानै सिनायथि होदों। लोगोसेनो बे हा गिसिखानाय जाथायाव 14 बोसोर बैसोनि रिमा दास मुंनि सासे गथ'सायाबो जोखोम जादोंमोन। 14 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सा रिमा दासखौ जायगानि सुबुंफोरा जिउ रैखा खालामनो हानायनि उनाव दासान्दि फाहामथाय होगासिनो दङ। बे दुखुनांथाव जाथाया हेमेन फाटकनि नखराव जादोंमोन आरो बियो तेजपुराव खामानि मावनो थाखाय थाहैयोमोन। मख'नो गोनांदि दिसपुर बेंखनि अफिसारा गनायथि गैयाजासे हाजो ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि फारिलाइ दिहुननो थाखाय बिथोन होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।